दुलाराय बर' फरायसा आफादनि नोजोराव आथिखालनि जोंनि बिटिआरआव थानाय लाइमोन सेंग्रा सिख्ला जिखिनि यां जेनेरेशन यूथ बा एडुकेटेड आनएमप्लयड जिखिनि दङ जायफोर टेट क्वालिफाइड बा जायफोर गुबुन गुबुन डिग्री लानानै दङ जायफोरा एमप्लयमेन्ट नागिरदों बा साख्रि बाख्रि नागिरदों बा आसाम नाङैनो जिखिनि जोंनि यूथफोर दङ साख्रि बाख्रि नागिरनाय दा बेनि जि मोनसे क्राइसिस आरो बिनि मोनसे जि थासारि बेखौ मिट खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर काउन्सिलखौ जोङो दाबि दैखाङो जोङो खावलायो जे सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड जि थांनाय 2020 बे कोविड सिचुएशनाव इलेक्शन खुंनो हायैनि थाखाय जि मोनसे गभर्नर रुल राज्यपालनि जि सासन जादोंमोन आरो बे राज्यपालनि सासननि समाव सोलिबाय थानाय मोनसे जि सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्डनि जि कमिटि दंमोन बेखौ जि माने डिजल्व खालामनानै होनाय जादोंमोन आरो बे डिजल्व खालामनायनि उनाव बेखौ दिनै दाफिननाय जायाखै डिजल्व खालामखांनायनि उनाव जोंनि इनफरमेशनाव जाय कमिटिया बिथांमोननि टार्मसा जोबाखैमोन बै कमिटिया गुवाहाटी हाइकर्टआव चेलेन्ज खालामनानै केस होदों जे जोंनि कमिटिखौ कन्टिनिउ खालामनांगौ दा बेखौ लानानै गोदान CSB दानो हानाय परिबेश फैयाखै होननानै जोंनो लिगेलि आरो जोंनि उकिलफोरा जायफोर उकिलफोरा बे केसखौ डिल खालामदोंमोन जों खौरां लानायाव मिथिदों दा बेखायनो दिनै बे केसा जोबफैबाय होननानै हाइकर्टनिफ्राय जों मिथिबाय काउन्सिल सरकारखौ जोङो माने जेला जोङो माने खावलायो बिथांमोना जोंनो फोरमायदों जे इमिडिएटलि सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड काउन्सिला माने दानायनि लामायाव बे बाथ्राखौ जोंनो फोरमायदों आरो बेखायनो जों खावलायो सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्डआ राज्यपाल शासन डिजल्व जानायनि उनाव आरो कोर्टआव बे चेलेन्ज जानायनि उनाव जि मोनसे दिफां अबस्थायाव दंमोन गोदान CSB दानायनि गेजेरजों थार्ड ग्रेड आरो फोर्थ ग्रेड जि एपइन्टिं अथरिटि काउन्सिला दङ आरो उनावबो थागोन बे एपइन्टमेन्ट प्रक्रिया रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ खालामनांगौ आरो गोबां जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे साख्रि मोननानै जोंनि न'खर जोंनि ओनसोल जोंनि काउन्सिला जाहाथे जौगाखाङो बिनि थाखाय इमिडिएटलि काउन्सिल सरकारा CSB दानानै रिक्रुटमेन्ट होनांगौनि थाखाय जोङो दिनै स्पष्टयै दाबि दैखाङो आरो खावलायो नैथि बाथ्राया जाहैबाय जे टेट एपइन्टमेन्ट जानांगौ आरो गोलाव समनिफ्राय जोङो बुंदों जे सिंगल टिचार जिर' टिचारनि संख्याया बारा जाबाय आरो एपइन्टमेन्टआ जायाब्ला बेखौ मिट खालामनायानो जथेस्थ क्रिटिकेल जेराव रिटायार्ड पोस्ट दङ जेराव डेट भेकेन्सि दङ दा बेखायनो जेसेबां रेसनेलाइजेसन खालामदोंब्लाबो बियो दिनै थोआ लोमा जादों फारसेथिं बर' मिडियामनि सार्थनि बाथ्रा दङ बर' मिडियाम क्वालिटी एडुकेशननि बाथ्रा दङ दा बेखायनो जों खावलायदों जे बिटिआरआव जिखिनि हाजार हाजार टेट क्वालिफाइड दङ बिथांमोननि एपइन्टमेन्ट सिंगल टिचार जिर' टिचारखौ जोङो गैया खालामनो थाखाय बैयाव टिचार थिसननांगौनि सार्थआव बिटिआर काउन्सिला इमिडिएटलि टेट एपइन्टमेन्टनि एडभार्टाइजमेन्टखौ डिक्लेयार खालामनांगौ आरो बेयाव एप्लाइनि बेबस्थाखौ खालामनानै होनानै जोंनि जाखांफुनाय लाइमोन जायफोर टेट क्वालिफाइड साख्रि मोननायनि लामायाबो क्लियार जानांगौ मिडियामनि रक्षना बेखना जानांगौ क्वालिटी एडुकेशन जानांगौ आरो जाहाथे जोंनि सोलोंथाइया मोनसे जौगामानाव सौहैयो दा बेनि थाखायबो जोङो दाखालि 4 डिसेम्बराव रनज पेगु बिथांखौ खावलायदों जे जिखिनि SIU एप्रुभेल दङ फाइनेन्सआव बेखौ गोख्रैनो खालामनानै होनांगौ गुबुन मोनसे जोङो आरो खावलायबावनो नागिरदों दाबि दैखांदों 16टा डिपार्टमेन्ट बिटिआर सरकारा डिसिनो होनानै दोनदों बे डिपार्टमेन्टखौ होनायनि उनाव डिसिआ फैदों ट्रान्सफार जादों आरो गोदान फैदों आरो ट्रान्सफार जादों गोबाङानो दिनै प्रपागान्डा दैखांदों जे 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारा लानानै थांबाय जोंनि बुजिनायाव 16टा डिपार्टमेन्टखौ पार्शियेलि डिसिनो होनानै दोनदों दा एक्सपेरिमेन्टेल बेसआव काउन्सिला डिसिनि माने जिखिनि निट डिसिखौ जिखिनि बाहायनांगौमोन बा बिथांमोनखौ खामानि होनांगौमोन बेखौ होनायनि खामानिया जुदि जोब्बायबा काउन्सिला डिसिनो जिखिनि अथरिटि होदोंमोन बे अथरिटि होनायाव बेजों जुदि काउन्सिला लाब जायाखैब्ला बेजों जुदि माने काउन्सिलनि एडमिनिस्ट्रेटिभ आरो एक्जिकिउटिभ बेबस्थाया जुदि बबेबा नङा बबेबा लेभेलाव जुदि एसे खेलिमेलि कन्ट्राडिक्सन जादोंब्ला बेखौ उइथड्र खालामनानै 16टा डिपार्टमेन्टखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो माने बिटिआरनि जि चिफ बिनि क्षमतायाव लाबोफिननानै एडमिनिस्ट्रेटिभ स्ट्रिमलाइनखौ टप टु बटम बेखौ मोजाङै सामलायनायनि जि मोनसे मेकानिजम बेखौ क्लियार खालामनानै लानांगौ आरो बिनि थाखाय जों दाबि दैखाङो दा बेयाव कुनु गोनो गोथो गैया कुनु डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारा लांफिननायनि खोथा गैया लांफिननो नागिरदोंब्ला जों बेखौ कुनु कारनाव जों सह्य खालामनाय नङा आरो कुनु माने बेबायदि माने जोंनि शिक्षिदलखौ डाइभार्ट खालामनाय डाइल्युट खालामनायखौ लानानै
जोङो मालाबाबो गनाया आरो बिनि सायाव जों स्ट्रंलि नोजोर होदों जिफोर बाथ्राफोरखौ मिडियायाव बुंबाय थादों प्रपागान्डा खालामदों एक्जेक्टलि दुलाराय बर' फरायसा आफादनि एसेसमेन्टआव सरकारनि एसेसमेन्टआव इन्डिभिजुवेल एसेसमेन्टआव मा दङ जों मिथिया किन्तु जोंनि एसेसमेन्टआव बेबायदि डाइल्युट जानाय डाइभार्ट जानाय बा माखौबा सरकारा आसाम सरकारा लांफिननाय बेबायदि जों नुवाखै डिसिआ आसाम सरकारनि पार्शियेलि डिसिआ बिटिआरनिबो आरो डिसिनो जि पार्शियेलि क्षमता होदोंमोन बे क्षमताखौ उइथड्र खालामबानो एडमिनिस्ट्रेटिभ एक्जिकिउटिभ जि मेकानिजम जि स्ट्रिमलाइन बे सरकार सालायनायनि स्ट्रिमलाइना क्लियार जायो गोजोन्थों